हेलो लोगोफोर खुलुमबाय लोगोसेनो दिनैनि दिना मा दिन नोंथांमोनाथ' मिथिखागौ जय श्री श्री बिश्वकर्मा टुडे very बिश्वकर्मा पुजा स' जोङो बेरायनो थांनो नागिरदों जों लोगोनाव आदै अजित लोगोसेनो दङ जोंहा आदै बिनद जोङो साफा गंफा जों बाइक लानानै जोङो साना जाहैनो नागिरदों आरो लोगोसेनो नोंथांमोननि सिगाङाव दिनै आपडेट ब्रेकिं निउज जोबोद गोनांथि मानो होनोबा जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव जोबोद अखा मास मोनसे जालांबाय अखा हायैनो हागासिनो रायजो राजा नोंथांमोन अखा हायोबाथ' मा जाया नोंथांमोना गासिबो मिथिखागौ बेनिखायनो नोंथांमोननो एसे बिनिनो जोंनि सिमिनसापुरि ओनसोल आरो दिफा ओनसोलनि गेजेराव थानाय जिथुनिखि दालां बे दालां सिंजों बोहैलांनाय दैया जोंना जोबोद गिदिर देरदों आरो लोगोसेनो बै नुहुरनायथिं जोंनि गामि ओरै थाङै ब्रह्मपुत्र मोनहैयो आरो बे गामिथिंनो जोंना नैबे जोंनि गामि बे गामि ओनसोलावनो जोंना माने दैया एसे ओरै हाबसनबाय रायजो राजा नोंथांमोन थांगोन ना थाङा जों मिथिला स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब आरो शेयार आरो लाइक खालामनो आसा खालामबाय आरो बिथांमोननिसिम फिन खेबसेबाव श्री श्री बिश्वकर्मा फुजानि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय स' बिदिबा भिडिअखौ नायलांदों स' दैया बिथिं थांगासिनो जों गामिया बैखिनियानो रायजो राजा नोंथांमोन दैया ओरैनिफ्राय माने स' आं फारसेनिफ्राय खोन्थालांनो सानदों बै ओरै हाजोनिफ्राय फैनानै जोंनिथिं ओरै बोहैलाङो स' बिथिं ब्रह्मपुत्र थाङो ब्रह्मपुत्र दैया एकदम फुरा ओरै डिब्रुगड़ नोंथांमोना आंनि आखाइ सिदा नायोबा नुनो मोनगोन डिब्रुगड़ा बेखिनियाव दङ आरो लोगोसेयैनो दैया ओरै थांखांनाय बे दैया थांखांनाया बैनो जोंनि गामि स' दैया जोंनि गामियाव एसे ओरै हाबसनदों आरोखि स' बिथांमोना जिथुनिखि दा नुदों बेखिनियानो स' लेट्स गो बिदिबा जोङो नोंथांमोना भिडिअखौबो नुबाय आरो दैबानाखौबो नुबाय आरो जोङो श्री श्री बिश्वकर्मानि नामाव जों सानाबो जाहैनो ओंखारबाय हेलौ हाय ओइ जाबायना रेडि ना आर इउ रेडि गोइं टु फर इउ श्री श्री बिश्वकर्मा अके हेपि ओइ आदै एसे दैखौ नाय जों फेन्सिं होनांगोन ना मिनिस्टार MLA फोर जाबा स' नोंथांमोन बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोननि सिगाङाव आं देखायलांनो आखायाव लाबाय स' आयौ सिख्लाफ्रा माथो एनै बाब बरिया हाइ औ हेलौ हाय हेलौ माबासो इयो माबाया उजित हेलौ थांगासिनो दाना बाय लालांबाय सिख्ला सानैया जोंबो नोंसिनि खिथु थांगासिनो बिश्वकर्मानि नामाव थुदो थांसि थुदो थ' बिनद स्टार्ट होदो समायना बिबार महरा ओनसुलिनो मालाय इन्ट्रेस्ट खालामदो रायजो राजा नोंथांमोन वाव बिश्वकर्मानि जोंबो थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोबा जों मायाव थांगोन नुलांगोन आरोखि माने बे जोंनि ओनसोल गोजा रायजो राजा नोंथांमोन बियो एकदम माने जनाइनिफ्राय धेमाजि साना जाहैनि साना दहाय फुंनिफ्रायनो एकदम मानसि जोबनो थाङा ओंखायनो जों दासो सम मोन्दों आरो माने बेबो मेनाजार जाहैबाय आंबो सासे उन्दुगादुरा जाहैबाय ना ओंखायनो दासो जों साना जालायनो सम मोन्दों आरोखि बबेथिं थांदों लामाया जों दा माने संखंआव थांगोन सनापुराव सासेया दासो फैगासिनो दुमखिथुआ जोंना दासिमबो माथो बुंबावनो गामि बिथोर जोंना बर'फ्रा दासिमबो दङ एसेबां डेभेलपबो जायाखै माने एरियाया डेभेलप खिन्थु माखासे जाहोननि थाखाय माखासे जोंहा हाग्रा गेजेराव दासिमबो दङ थ' बेफोरखौ बुंनानैथ' जेबो पार मोनला रायजो राजा नोंथांमोन थ' आं बुङाबाबो जासिगोन नोंथांमोना नायलांदोल' आं देखायलांनोसैल' Unila. Unila na Unila.
몰래. পাইছে না ডাঙৰ ডাঙৰকে আচ্ছা হ'ব বিশ্বকৰ্মা পূজা ভালকে হ'ল না আজি ना गुरदों